खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दंथ'यो स' दिनैनि भिडिअआनो जाहैलायबाय आङो दिनै मंगलबार नालाय बाथौआव थांनो ओंखारदों मन्दिराव बिराद अखा हादों अखायानो गाखायाखै सोरांनायनिफ्रायनो हायै हायै गारिबो लांजाया सेन्देलबो गानजाया ओरैबायदि हाब्रु लामायानो जाखाथारा माने थाबायनासो थांबाय थानोसै मालायफोरा थांजोबलाय लांबाय आंहा दासो दुगैनायावनो ओंखाम ओंख्रि संनायावनो दिरि जाथारो स' लोगोफोर बयबो नायलांबाय थादोलाय नै लामाया बेबायदिसो माने बिदियाव माबायदि गारि सालायजागोन देलाय मादि थाबायजागोन आयु जाखाथारा लामानि अबस्थाया माबायदि गाज्रि थाबायजायाबो आयु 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 ओरैबायदि पिस्ला आयु गोलैयां आयु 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 मारै फैदोलै मानसिफोरालाय मारै हागोन इदि हाब्रुआव गोलैबाय बिसोरा इस्राम दंग'आव हाबलांबाय हनै सासेया बोखोना हो दंग'आवनो हाबलांखादोंमोन ओरैबायदि हाब्रु आरोना मुथुथे गारिबो सालायजाया नारजायाबो बेयाव जि जोंनि लामाया नै লিকটো নিমিলিলে এইটো লিকটো মিলা নাই লিকটো ইছৰাম
एबार साहा लोंसिगोन प्रसाद रानसिगोन एबार दौरि बोरायनो दोनग्रोना हो प्रसादखौ गाइखेरनि साहा एबार बिस्कुटबो लाबोदो नामा बिस्कुटबो दङथ' न' बिस्कुट रानदो सोरबा आफियानो फुदुंखाबाय मालाय साहाखौबो आंनियाव बे अ आंना स्टिलसो नामा दे थिगानो जायो दे उल्टासो थांबाय आरो नामा अ माने मान गोनांफोरनो होग्रोदो आहा आरो बुजियाखै बिस्कुटबो बुटबो साहाबो प्रसादबो उदैयानो बुंखालायसिगोन ना दिनै खमसो जादों नामा दिनै मानसिफ्राबो बांद्राय गैखाया आइजो गोजाल' आइलायानो गैखाया दिनै आं बिस्कुट जाया रानि प्रसादखौल' जागोन आंहा साहाजों प्रसादजों